फरायसुला फरायसुलिफोर नैबे नोंसोरनि जि थाखो बिगियान फरा बिजाबनि खोन्दोसे रायज्लायनाय फिनजाथाइ आरो समानथाइ बेनि पिरियड नाम्बार 4 खौ आं रायज्लाय जागायनो सानदों। पिरियड नाम्बार 3 आव नोंसोरनो गुबुन गुबुन फिनजाथाइनि रोखोम गुबुन गुबुन फिनजाथाइनि रोखोमनि बागै खोन्थाबोबायमोन। बेयाव गासै जोङो मोनब्रै रोखोमनि फिनजाथाइ मोनबायमोन जे मा मोनदोंमोन। स' फार्स्टआवनो जाबाय अरजाबनाय फिनजाथाइ, ओमफ्राय सेकेन्डआव बायस्रानाय फिनजाथाइ, थार्डआव मा मोनदोंमोन जोङो जे दोनखारनाय फिनजाथाइ, ओमफ्राय फर्थआव मोनदोंमोन दोनखारनाय होननानै बुङाखै। थार्डआव मा होनदोंमोन जोङो जायखारनाय फिनजाथाइ, थार्डआव जायखारनाय फिनजाथाइ, आरो बेनिफ्राय फर्थआव मा मोनदोंमोन नैफान जायखारनाय फिनजाथाइ। ओमफ्राय दा फिफ्थआव नैबे फैबाय जोङो अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनाय फिनजाथाइ। ओरैनो अक्सिजाबनाय फिनजाथाइ होनना बुङोबा जों माबेबा मोनसे गुदि मुवाजों जुदि अक्सिजेन अरजाबो अब्लानो जों बेखौ अक्सिजाबनाय फिनजाथाइ होनना बुंगोन। ओमफ्राय जेब्ला माबेबा मोनसे अक्साइडनिफ्राय जेनेबा अक्सिजेन थाखानाय माबेबा मोनसे खौसे मुवा, बे खौसे मुवानिफ्राय जुदि अक्सिजेना नागारलाङो अब्लानो जों बेखौ अक्सिगारनाय होनना बुंदों। अक्सिजाबनाय माने अक्सिजेन अरजाबनाय, अक्सिगारनाय माने अक्सिजेन नागारनाय। अक्सिजेन नागारनाय बेखौ जोङो सर्टै मा होनना बुङो अक्सिगारनाय। स' बेवहाय अक्सिजाब आरो अक्सिगारनाय फिनजाथाइ बेनि बिदिन्थि लानाय जादों नैबे कपार। बे कपारजों जुदि अक्सिजेना अरजाबो अब्लाना मा सोमजियो कपार अक्साइड। स' बेवहाय नुबाय नोंसोरो नैबे कपार धातुजों अक्सिजेना अरजाबनानै थादों। ओंखायनो बे अक्सिजेन अरजाबनाय अर्थात जों सर्टलि मा होनना बुंगोन अक्सिजाबनाय। बे रोखोमनि फिनजाथाइफोरा अक्सिजाबनाय। अक्सिजेन मोनदों नैबे कपारा, बे अक्सिजेनखौ मोनहैबाय, बे अक्सिजाबनाय। ओरैनो जों बेखौ अरजाबनाय फिनजाथाइनि बिदिन्थि हिसाबैबो लानो हागोन। गोसोआव लाखि, अरजाबनाय फिनजाथाइनि बिदिन्थि हिसाबैबो लानो हागोन, खारन मोननैजों मोनसे जाहैदों ना। बेनिखायनो ओमफ्राय बेहाय स्पेसियेलि दा बेयाव अक्सिजेन अरजाबबाय नालाय बे फिनजाथाइखौ जों मा होनना बुंबावनो हागोन अक्सिजाब फिनजाथाइ, अर्थात अक्सिजाबनाय जादों बेहाय। नेक्स्टआव फैदों नैबे बिदिन्थिखौ CeO + H2 इकुवेल टु मा सोमजिदों जों जुदि कपार अक्साइड, बे कपार अक्साइडनि साजों जुदि हाइड्रजेन गेस हगारनाय जायो अब्ला बे कपार अक्साइडनिफ्राय अक्सिजेना हाइड्रजेनजों माने मा अरजाबना लांजागोन। ओंखायनो बे मा सोमजिगोन नैबे H2O सोमजिगोन, H2O। बेनिफ्राय बे कपारा हारसिं जागोन, बे कपारा हारसिं जागोन। जों बेखौ मा नुखो जे कपार अक्साइडनिफ्राय नैबे अक्सिजेना गैया जालांबाय। कपार अक्साइडनिफ्राय अक्सिजेना गैया जालांबाय। ओंखायनो बे कपारा मा जाहैखो नैबे कपार अक्साइडनिफ्राय कपारल'सो सोमजिहैबाय नालाय नुबाय अक्सिजेना गैला। ओंखायनो बे अक्सिजेन नागारबाय, अर्थात बेनि खेथ्रआव मा होनना बुङो जोङो अक्सिगारनाय जादों होनना बुङो, अक्सिगारनाय जादों। खिन्थु हाइड्रजेना मा जादों, हाइड्रजेना थाङै थाङै अक्सिजेन मोनहैबाय। बे कपार अक्साइडआव थानाय जिथु अक्सिजेन, बे अक्सिजेनखौ मोनहैबाय बे हाइड्रजेना। ओंखायनो हाइड्रजेना मा जाहैबाय बेहाय अक्सिजाबनाय जाहैगोन। ओरैनो जों आंनि अक्सिगारल' लिरदोंब्लाबो बेहाय एखेलगे मोननै जाथायानो दंफायो एक्सुवेलि। ओंखायनो मोनसेल' लिरबा बाहाय बोरैबा बुजिनो थान जानो हागौ नोंसोरा। ओंखायनो आं खोमाफिनबाय बेखौ। दा बेयाव नायदों होनबा आं बुंदों जे कपार अक्साइडआ थाङै थाङै अक्सिजेन खोमाना लादों। ओंखायनो बेयो अक्सिगारदों। बे जाबाय अक्सिगार, इंराजि मोनसे अक्सिडेशन। बे अक्सिडेशन जादों। खिन्थु हाइड्रजेना मा मोनहैदों अक्सिजेन मोनहैदों। रिडाक्सन जादों, रिडाक्सन, इंराजि रिडाक्सन होनो बेखौ रिडाक्सन। बेनिफ्राय हाइड्रजेना अक्सिजेन मोनदों नालाय बेनिखायनो बेखौ अक्सिजाबनाय अर्थात अक्सिडेशन होननानै बुंनाय जायो, अक्सिडेशन। मोनसे फिनजाथायावनो जोङो मोननै रोखोमनि जाथायखौ नुदों। मोनसेया अक्सिजेन एंगारदों, मोनसेया अक्सिजेन लादेरदों। दा बे गोसोआव लाखि, कपार अक्साइडआ अक्सिगारदों। बेयाव जोङो बुंनाया खिन्थु कपारा अक्सिगारदों होनना बुंला जाया। कपार अक्साइडआ अक्सिगारदों, ओमफ्राय हाइड्रजेना अक्सिजाबदों। दा मोनसे फिनजाथायावनो अक्सिगारनाय आरो अक्सिजाबनाय मोननै जाथाय मोनबाय नालाय
बेनिखायनो बे रोखोमनि फिनजाथायखौ आरो गुबुन मोनसे मुं दोनबावदों रेडक्स फिनजाथाय होनना बुंदों नङाब्ला जोङो अक्सिजाब फिनजाथाय होननाबो बुंनो हागोन खिन्थु बेखौ स्पेसियेलि मा मुं दोनदों रेडक्स फिनजाथाय अके स' बेयाव नोंसोरा नुबाय अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनाय आगसिनिफ्राय आगदाथिं मा जाहैदों बेखौसो नोजोर होनांगोन बेयाव कपारा अक्सिजाबदों खिन्थु नैबेहाय बेहाय मा जादों कपार अक्साइडआ बुंनाया दै मोजाङै बुङा कपार अक्साइडआ अक्सिगारदों हाइड्रजेना अक्सिजाबदों गोसोआव थागोन ना अके स' दानिया जोङो अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनाय बेनि खैथामान बिदिन्थि लाबावनि जों सानफ्रोमबोनि जिउआव जिथु मा मोनो जोङो जे जामख'नाय खायसे लहा एबा जिखुनु धातुफोरखौ जुदि साननैसो जों बायजोआव गारनानै दोनोब्ला एबा ओरैनो सायाव जेबो थाव साव फोनाबालानो एबा कालार सालार फोनालासेनो जुदि गारना दोनोब्ला गोख्रैनो बिसोरनि सायाव खायसे जालामा खानाय मोनो खायसेनियाव जेनेबा लहा एबा सोर बेनि सायाव गोजा मुगा गाबनि जों मोनसे जालामा नुनो मोनगोन जायखौ जों माराम जानाय होननानै बुङो बे माराम जानायाबो जाबाय मोनसे रोखोमनि अक्सिजाबनाय बेहाय लहा आयरन बे जिथु लहा एबा आयरन बे आयरनजों अक्सिजेन सरजाबनानै जामख'नाय बिदिन्थिखौनो आं लादों जामख'नाय बे जामख'नायाव जोङो Fe प्लास O2 बेजों लोगो नांनानै Fe3O4 आं सर्टै होबाय माने मा होनना बुङो बेखौ H2O Fe स' बे रोखोमनि फिनजाथायखौ जों सिगाङाव मोनबोदोंमोन स' बेयाव बे जाबाय आयरनजों जुदि दैखौ खनांबाय थायोब्ला बेयाव अक्सिजाबनानै फेरसफेरिक अक्साइड सोमजिहैगोन स' होनबा नायदो नैबे आयरना थांनानै मा मोनहैगोन अक्सिजेन मोनहैबाय हा बे आयरना थांनानै अक्सिजेन मोनहैबाय ओंखायनो बे मोनसे अक्सिजाबनाय फिनजाथाय स' बेफोरबायदि अक्सिजाबनाय फिनजाथाय जानायनि जाहोनाव बे आयरननि सायाव मोनसे मुगा गाबनि थोरफो सोमजियो जायखौ जों माराम होननानै बुङो आरो बे मारामा जेब्ला जालांबाय थागोन बारायलांबाय थागोन अब्ला बे लहाया एबा सोरा जामख'लांबाय थानो हागौ स' बेफोरबायदिनो जोङो जोंनि जानाय जिफोर आदार बे आदारफोराव थानाय थाव हारिनि खायसे जिफोर बेसादफोर बे बेसादफोरा अक्सिजेनजों अरजाबनानै अक्साइडसिम सोलायलाङो अर्थात अक्सिजाबनाय जाथाय जायो बेयाव थाव मेजेमफोर थायोना जिखुनु खाद्यआवनो जोंनि जानाय जिखिनि मुवाफोर बेदरानो जा मैगं थाइगङानो जा बेफोराव थाव हारिनि बेसाद थायो एबा मेजेमफोरबो थायो स' बेफोरो जेब्ला अक्सिजेनजों अरजाबनानै अक्साइडसिम सोलायलांगोन अक्साइडसिम सोलायलांनानै बे बेसादा लासैनो सेवो जेना स' बेनिखायनो नोंसोरो नुनो मोनगोन गेजेर जोंनि जानाय खायसे जिफोर चिप्स बे चिप्स पेकेटनि सिङाव नाइट्रजेन गेस सोनानै दोननाय जायो नाइट्रजेन गेस बे नाइट्रजेन गेस सोनानै दोनोब्ला जोंनि जानाय आदाराव थानाय जिखिनि थाव एबा मेजेम बे मेजेमफोरा गोख्रैयै अक्सिजाबनाय जाया आरो अक्सिजाबनाय जायाब्लानो बे थाबनो सेवलाङा चिप्सनि पेकेट बा जायखिजाया प्लास्टिकनि सिङाव सोना दोननाय जिफोर मिथाइ सिथाइ दङ बेफोरनि सिङाव नाइट्रजेन गेस सोनानै लाखिनाय जायो जाहाथे गोरलैयै बेयो अरजाबनानै सेवलाङा स' बे रासायनारि फिनजाथाय आरो समानथाय बे सेप्टारा दिनै बेखिनियावनो जोबथारबाय नोंसोरो फारसेनिफ्राय आं जिखिनि हरदोंमोन बे गासै भिडिअ'खिनिखौ नायजों गासै मोनब्रै पिरियड जाबाय 1 2 3 4 मोनब्रै पिरियड आं बेखौ इउटुबावबो आरो ओरैनोबो ग्रुपफोराव हरनाय जादों स' बेफोरखौ नाय नोंसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अके बाय